खाइमा माने जों खाइनाय तेनि रावबो हायनो जत जानजिया वान सम मुनो कपारेसन खाइबाय जादि दादा अमाहाय खाइखे जानाय नों अमाहाय खाइदि आफायाव नों अमाहाय खाइखे जानाय जतनो कपारेसन खाइबाय जादि जतनो कपारेसन नांगो दानि के जों किला एलाकानो एमन बादे गोसखां आगौरै सिगांनि नानै निरनि कपारेसन जायानाय निरनि कपारेसन सारा सामों सारै मायानाय गां आसनो कयबो जतनो जों माय अखै लायजाक दिनै साफुं जों माय मासालाया तेनि रावबो हायनो माय मासे नोंनायना हानिबां जों गोसखांव एक्जिक्यूटिव मीटिंग राव खायलायै जों बफ्रानि प्रोग्राम खालायनाय बफ्राव बियां दिगि गुरि लायनाय आं तिनि कयनाय मोसौ जों जत जागा नों गुरिनाय जे भोटार्स जनगण जत हामसायो जों गुरिबै कक सालायनाय हामजा मोन बागलायनाय गोसखांव किसा टाइम लायनाय तानि हिंके चिनि तामसनाय गरिया पूजा फाइ दङ गोसखांव गरिया पूजा रावबो जों चिनि मामलाय कतर पूजा जों बनंबो हायनो चिनि खाबाय जों अमा हामजा लायमानि बिसिंते जों पालन खायनि नांलायनाय ते मताय कतर बाबा गरियानि थानिवो जों चिनि शान्ति सम्पति ते चिनि अमा दैनन्दिन जीवन उन्नयननि बागै जों छुरि लायनाय खुलुमलायनाय हानि बागै चिनि प्रोग्राम किसा गोसखांव बफ्र खालायनाय बत्रनो जों सालायनाय हायनो हाय आं कयबो पाइथागो आं ते क गोबां सालिया आं खरांबो हायाबा कयसा जागाव थाङै इन डिसप्ले तांबाय जादि बैनि न गान्दाराव तम स्वाग किसा मासा नंलायफेनो बैबाय तावाला जादि जिन बुबाग्रा अमनो बार न कयबो सावो बुबाग्रानि मेसेज न आनेरनि थानि कयनि मोसौबो कयसा बाय कक ताबांनायदि जों अमो तांनि आफ्टर इलेक्शन रिजल्टनि परे बैनि पार्टी ग्रै खाखायसि ताबक जों जत थांचा आसनो सावै जतनो आनि पाइप्लेया जामाते खुलुमायाफोर जतनो हमबाय दुलायके हामबाय अरनो चिनि पान्डा पाइखा जों जतनो खातां माने बिसिकति फायना तुले के जामजा नवा बाइक गारि जेकुनो बाय थाफोना तुले थाबाय जादि आसनो कयनो तनाना हामबाय Buagra long live, long live, long live. Buagra long live, long live, long live. Sinsar polozon zomdena sun kulomo, kulomo, kulomo. Sinsar polozon zomdena sun kulomo, kulomo, kulomo. Tansa, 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 tansa. Buagra long live, long live, long live. Jamatia long live, long live.